दखरानि 42थि थान्दै जख'न्दायजों लोब्बा लाखिनानै दिनै नैथि सानाव मोनसे सेमिनार लानाय जादों। बेवहाय फरायसाफोरनि मेला माने केरियार मेला फर स्टुडेन्टस बेवहाय लानाय जादों। 9 निफ्राय लानानै इउनिभार्सिटि फरायनाय फरायसाफोरखौ लानानै बे केरियार मेलाखौ लानाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो फोरमायनो नागिरदों गोबाङा फुजा मेला लुगैयो, दैजिं मेला लुगैयो, पिकनिक स्पटनि मेला लुगैयो, नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ नैबे केरियारनि मेलायावसो जोङो गफबनानै थाजानो लुगैदों आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा दिनैनि बे बादायलु मुलुगजों जोङो गावबा गाव लाइनाव थांनांगोन, स्पेसिफिक जानांगोन। जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोङो सावरायोबा मोनो सोरबाया नैबे जोङो थांगासेयावनो सोरबाया सिभिल सार्भिस जानो लुगैयो, IAS IPS जानो लुगैयो आरो बे सासे फरायसायानो आरो गुबुन सानाव डिफेन्स जानो लुगैयो, माने इन्जिनियार जानो लुगैयो। बेबायदि जोंनाव दाबो सेटिं जायाखै। बेखायनो जोङो बिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायदों नैबे केरियार मेलायाव गावबा गाव नोङो लाइनजों थांनांगोन आरो फकास होनानै गावनि थांखिखौ होसोनांगोन। गाव मा जानो लुगैयो बेखौ स्पेसिफिक खालामनांगोन, नों बबे आयदायाव थांनो। दा बेखायनो जोङो नैबे केरियार मेलाखौ आयजन खालामना होनाय जादों फरायसाफोरनि थाखाय आरो मोनफ्रोमबो ट्रेडआव गोबां फरायसाफोर बाहागो लाहैदों। जोङो रुमखौ मोजाङै सेटिं खालामनानै होनो हाख'वाखै। दा फरायसाफ्रा मोजाङै बाहागो लादों आरो बे थांनायनि उनाव बिनिफ्राय थांनायनि उनाव जोंनि फरायसाफ्रा सोर सिभिल सार्भिसाव थांगोन, IAS IPS सोर जागोन बेयो रोखा जाबाय दिनैनिफ्राय आरो बेयो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जों खावलायदों जाहाथे बिनिफ्राय थांनानै गावनि थांखिया सोलाय सोल' जानाय नंला। गावबा गाव दिनै जाय केरियारजों दिनै केरियार मेलायाव बाहागो लाबाय बेबायदिनो उननि गावनि केरियारखौ लांगोन आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जों इयुनाव साफा साफा मोजां फरायसा, मोजां नोगोरारि जाफुंसार फरायसा जों मोननो हागोन बेखौ जोङो खावलायबाय। सोरबाया IAS IPS जानांगोन, सिभिल सार्भिस होनानै बिनि गेजेरजों जोङो अफिसार मोननो नेसनेल लेभेलनि अफिसार जोंनो मोनगोन। बेनि उनाव रिसार्च लाइनाव जोङो मानसि नांगोन। दिनै इन्जिनियार जोंनो गोबां नांगोन, दिनैहाय मेडिकेल लाइनाव जोंनो नांगोन। एफा एनै फैबाय आरोबाव नांबावगोन। जोंनाव सानख'नो हायै बायदिसिना बिफानाव जोंनि जाफुंसार जोंनो फरायसाफोर नांगोन। बेनिखायनो बे केरियार मेलाखौ जोंनि फरायसाफोरखौ केरियारनि सायाव गफबनानै थानो थाखाय गाव इयुनाव मा जागोन बेखौ रोखा खालामनानै लानो थाखायनो जोङो दिनैहाय नैबे केरियार मेला हाबाफारिखौ लानाय जादों आरो नोंथांमोनखौ साबायखर बावबाय नैबे केरियार मेला